खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 21 अक्ट'बर 2020 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिं लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा हरखाबै लोगो मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। गोदान खामानियाव आखाइ होथ'यैआनो गाहाम। गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मानहानि जानांनो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। ससियेल मिडियायाव सोरजोंबा एना एनि एबा दान्थे बिदान्थे जानोबो हागौ। गोसोनि साननायफोरा गोरोबलायनाय नङा। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय, नङाब्ला गोरोन्थि बुजिगोन। न'खराव गोजोनै थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव सोरजोंबा रायखोमा जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। सोरबा गोजाम लोगोखौ लोगो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। समाजाव मान मोनगोन। सोरबा सुथुरा मेगन साखोमागोन, नाथाय गावनो जेननांगोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। देहाया हरखाबै लोरबां जानो हागौ। गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननाया देबारनांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजांद्राय नङा। मोननो गोनां धोनखौ मोननो गोब्राब जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। खहा जानायनि सम्भाबना दङ। वृश्चिक राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। सोरनिबा सायाव रागा जोंफ्रांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया देबारनांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां आरो गोबां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय मोनगोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मकर राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन।
गुबुना खहा खालामनो नाजागोन नाथाय हानाय नङा सांग्रां जानाया गाहाम सोरजोंबा बाख्नाय जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि शिकार जानांगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।